स' लोगोफोर, माने बेसराव जोबोद माने फटक साफायनो हामदों आरोना लोगोफोर दाहाय। स' ओरैबायदि माने समायना नुखादों आरोना लोगोफोर बेसरखौ। आयु, ओरैबायदि माने समायना नाखादों आरोना। So everyone, so welcome to my YouTube channel. आंनि रहित दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो रायलायबाय आरोना लोगोफोर। स' दिनैहाय नोंथांमोनसिम गुबुन मोनसे गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर। स' दिनै नोंथांमोननिसिम जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना थामनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' दिनै मा भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर। स' दिनैहाय नोंथांमोनसिम बेखौनो देखायनोसै आरोना लोगोफोर। स' आं दाहाय माने बजाराव थांग्रोगोन आरोना लोगोफोर। माने जोंनि गामि खाथियावहाय बजार दं आरोना लोगोफोर। दिनैहाय मंगलबार बजार आरोना लोगोफोर। स' दिनैहाय नोंथांमोननिसिम बै साना मिक्सार जानायखौनो देखायनोसै आरोना लोगोफोर। स' माने बिथिंजाय माने बेसरफोर दं आरोना लोगोफोर जोंनि गामिनिया। स' माने बेसरा जोबोद मोजां जादों आरोना। स' बरिया नांखादों आरोना लोगोफोर बेसरखौ। जोबोद मोजां माने फटक साफायनो हामदों आरोना लोगोफोर बेवहाय। स' जोबोद मोजां माने नै लोगोफोर, नोंथांमोना माने माबायदि नुहुरदों बेसरखौ, माने नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लोगोफोर। स' माने बेवहाय फटक साफायनो बहुत मोजां जादों आरोना लोगोफोर। स' भिउआ जोबोद मोजां आरोना। स' दाहाय आङो थांनोसै दा लोगोफोर बजाराव आरोना। स' आं दाहाय माने साना मिक्सारखौ लायनो थांनोसै आं दाहाय। स' बेनो आरोना लोगोफोर जोंनि माने र'डा आरोना लोगोफोर, बे जोंनि पाका लामा आरोना लोगोफोर। स' आं दाहाय बेयाव थांनोसै आरोना साना मिक्सारखौ लायनो। दिनै मंगलबार बजार दं आरोना। स' बेवहायनो आं दाहाय मिक्सार साना मिक्सारखौ लायनोसै आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, स' बिदिब्ला आं दाहाय बजाराव थांनोसै लोगोफोर। स' माने बेसरखौ नायनानै जोबोद मोजां नांदों आरोना लोगोफोर गोसोखौ। स' माने बेसरा जोबोद मोजां माने बिबार बारनानै दं आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, माने बेसराव जोबोद माने फटक साफायनो हामदों आरोना लोगोफोर दाहाय। स' ओरैबायदि माने समायना नुखादों आरोना लोगोफोर बेसरखौ। आयु, ओरैबायदि माने समायना नाखादों आरोना। आंबो दाहाय मोनसे माने फटक साफायबाय आरोना लोगोफोर, माने मोजां नांदों नालाय भिउखौ लोगोफोर। स' आं दाहाय थांनोसै लोगोफोर बजाराव। स' आं दाहाय माने साइकेलजों थांनोसै आरोना लोगोफोर बजाराव। स' आं दाहाय साइकेलखौ लाबोखाबाय। स' आं दाहाय थांनोसै आरोना बजाराव। बरिया, आंनि साइकेला थाबनो मोनहैगोन, माने जोंनि गामिजों खाथिसिन नालाय बै बजार जानाया आरोना लोगोफोर। स' माने दारगासुबा होननानै बुङो आरोना लोगोफोर जोंनि गामिखौ, आरो जाबांगाबथार होननानै बुङो, जाबांगाबथार हाग्रामारि होननानै बुङो आरोना लोगोफोर। स' बै आं दा बजाराव थांगोना, बेयो दारगासुबा होननानै बुङो आरोना लोगोफोर। स' आं दाहाय थांनोसै आरोना लोगोफोर। नै साइकेलखौ आं लाबोखाबाय। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। भिडिअखौबो कन्टिनिउ लाबोनाय जायाखै, सानफ्रोमबो माने भिडिअखौ हगारनाय जाथ'वाखै आरोना लोगोफोर। स' माने समखौनो मोननो गोब्राब जादों आरोना लोगोफोर बे साननैसो। भिडिअखौ लाबोगोन लोगोफोर, सानफ्रोमबो होबाय थागोन आरोना लोगोफोर। स' दिनैनिफ्रायनो माने भिडिअखौ एभ्रिडे होबाय थासिगोन आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। हाब, मानसिफ्रालाय मानो दाबो सफैयासै? दखानफ्रानो सफैयाखै लोगोफोर, आंसो थाब फैबाय। साना मिक्सारा फैनानै दंफैयो, आं बेखौ आन्था लांसै आरोना। नोंथांमोननिसिम माने देखायनो हाला लोगोफोर दखानफोरखौ। स' आङो फाइनालि दाहाय साना मिक्सारखौ लांनोसै। बेनिफ्राय पानिपुरिबो दङ। आं दासो बेवहाय फैनानै पानिपुरिखौ नुफैदों आरोना। स' आं दाहाय पानिपुरिखौबो लांफानोसै, बेनिफ्राय साना मिक्सारखौबो लांफानोसै आरोना लोगोफोर। स' नै बेवहाय मुरि दङ। स' दाहाय माने दखानिया बानायबाय थादों दाहाय मिक्सारखौ। नै बिथिंजाय दखान दङ। दखानानो माने एसेबां फैयाखै आरोना लोगोफोर। टाइमबो जाथ'वाखै नालाय, दासो 8था जादों, 9थासोआव फैगोन। 9थासोनिफ्राय फैयो आरोना। स' 8थासोनिफ्राय माने एसेबां मानसि जाया बे हाथायाव। स' माने एसे एसे जायो आरो। स' 9थायाव बाहाय बुरजा जायो, एसे बुरजा जायो आरोना 9थासोआव। स' दाहायनो लोगोफोर, स' बेबो दासो फैदों दखाना। स' दाहाय बियो बहनबाय थादों मालफोरखौहाय। बेवहाय थोरसि, खुरै, बेनिफ्राय काप, प्लेट दङ आरोना। बेनिफ्राय जग दङो, बाल्थिं दङ आरोना। स' फाइनालि लोगोफोर, आं दाहाय साना मिक्सारखौ लानानै फैबाय। स' आं दाहाय जानोसै आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। स' फाइनालि लोगोफोर, आं दाहाय न'आव सफैबाय आरोना। स' माने बजारा दिनै माने एसेबां थाब जायाखै आरोना लोगोफोर। आं थांबाथाय माने दखानफोरानो एसे एफा एनै। स' आं एसे थाब थांबाय नालाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम माने देखायनो हायासै आरोना लोगोफोर। स' नै लाबोबाय लाबोबाय आं दाखालि माने पानिपुरि आरो मिक्सारखौ लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथां। स' नै लोगोफोर, बे जाबाय पानिपुरि, बे जाबाय साना मिक्सार। स' बेनिफ्राय बिथिं आलु बाथोन दङ, बेनिफ्राय बिथिंजाय थिंख्लि थिंख्लां मोखै रिसि दङ। स' लोगोफोर, आं दाहाय पानिपुरिखौ जानोसै आरोना लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम दिनै जानाय भिडिअखौनो देखायसै आरोना लोगोफोर। जेरावबो थांनो गैथ'वा दिनै। स' माने टाइमखौनो मोनथ'वाखै लोगोफोर बेरायनोबो। स' दिनैहाय माने एसे सम मोननायखाय जानाय भिडिअ लाबोदों लोगोफोर। नोंथांमोननिसिम बेखौनो शेयार खालामनो होननानै दिनै देखायनोसै आरोना लोगोफोर। स' मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर। स' समखौथ' दिनैनिफ्रायनो मोनसिगोन लोगोफोर। न'आवबो एसे खामानि मावदोंमोन नालाय लोगोफोर, स' बेखायनो दिनैसो भिडिअखौ लाबोनो मोनबाय लोगोफोर। स' कन्टिनिउ नुनो मोनसिगोन स' दिनैनिफ्राय आरोना। स' बेनिफ्राय आङो लोगोफोर, मोनसे लकेसन दङ, स' जायगा नायनो थांगोन आङो। स' लोगोआबो दा दाहाय माने सम मोनथ'वाखै। लोगो खासेजों थांगोन आङो। आङो नावखातायाव भिडिअ मोनसे लादोंमोन, बै लोगोआनो आरोना। आं बेजोंनो मोनसे लकेसन दङ भिडिअ बानायनो। स' माने थांनो मोनथ'वाखै आरोना, दाहाय सम मोनथ'वाखै नालाय। सम मोनोब्ला थांनोसै, नोंथांमोननिसिमबो माने शेयार खालामसै आरोना। स' माने जोंनि बै दिमाकुसियाव मोनसे जायगा दं आरोना, स' बेवहायनो लकेसन मोनदों आङो। स' लोगोफोर, बेफोरबायदिनो माने मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर। स' इम्परटेन्ट, भेरि भेरि इम्परटेन्ट, माने गोसो होनो गोनां भिडिअ लाबोगोन लोगोफोर। स' माने जोङो माबेनिफ्राय जोङो गियान मोनो, मा मा खालामनानै जोङो गियान आरजिनो हायो, जों गियानखौ माबायदि मोननो हायो, बा जोङो माबायदि मानसि जानांगौ, बा जोङो मोजां मोजां गियानफोरखौ जोङो बबेनिफ्राय मोनो। स' बेफोरबायदि माने मोजां मोजां बोसोन बाथ्राफोरखौ नोंथांमोननिसिम फोरमायगोन लोगोफोर। स' जोङो, स' आङो बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोगोन लोगोफोर। स' जोङो फरायनायनि गेजेरजों बायदि बायदि, माने जों फरायनायनि गेजेरजोंनो जोङो मोसानाय, मेथाइ खननाय, बा जोङो खामानि मावनायानो जा, जोङो बायदि बायदि माने खामानिफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो बा जोङो लेखा फरा फरायनायनि गेजेरजोंनो जोङो गोबां माने खामानिफोरखौ जोङो सोलोंखानांगौ। बै उन्दैनिफ्रायनो जोङो सोलोंखायोब्लासो जोङो उनावहाय जोङो इजियावनो जों खामानिखौ मावनो हायो। स' जोङो बेफोरबायदिनो माने उन्दै बैसोनिफ्रायनो जोङो फरायनायनि गेजेरजोंनो जोङो बा जोङो माइ आबाद मावनाय, बा जोङो माइ हानाय, बेफोरबायदिनो जोङो मोजां मोजां खामानिफोरखौ। स' जोङो बेफोरबायदिनो उन्दैनिफ्रायनो जोङो फरायनायनि गेजेरजोंनो जोङो खामानिफोरखौ जोङो सोलोंलांखाजोबोब्ला जोङो इयुनाव जोङो खामानि मावनायाव जोङो इजि जाहैगोन आरो गुरै जाहैगोन आरोना। खामानिफोरखौ जोङो इजियावनो मावनो हाहैगोन। जोङो माने खोथियाफोरखौ माबोरै फोयो, बा जोङो खोथिया थिलिखौ माबायदि बानायो, स' जोङो दैफोरखौ बोरै दुब्लिनिफ्राय दंग' बानायनानै माबोरै लाङो, स' बैफोरखौ जोङो इजियावनो जोङो मावफुंनो हागोन आरोना लोगोफोर। स' माने जोङो जानला मोनला मावबाथ' आबादा माइफ्राथ' जाया नालाय। स' बेवहाय आरो गोबां हासार होनो गोनां जायो, बायदि बायदि हासार होनो गोनां जायो, गोबोरखि, बेनिफ्राय आरो इउरिया हासार, पटास बायदिसिना होनो गोनां जायो आरोना, माइफ्रा गाज्रि जादोंब्ला। स' बैफोरखौ जोङो नायना लानांगौ आरोना लोगोफोर। हासारफोरखौ बोरै होयो, हासारफोरखौ बोरै सारो, बैफोरखौ क्लियारखि माने सोलोंना लाखानांगौ उन्दैनिफ्रायनो। जोङो खामानिया इजि जायो आरोना लोगोफोर इयुनाव। स' बेखौ नायहरनो गोनां जायो इयुननि खामानिफोरखौ। स' बैफोरखौ जोङो गोसो होनो गोनां। स' आरो जोङो सोरबाफोर मेथाइ खननायाव गोसो दङब्ला, सोरबाफोर आरो मोसानायाव गोसो दङब्ला, दानिफ्रायनो माने उन्दैनिफ्रायनो जोङो बैखौ लांफानो नांगौ। स' अब्लासो बैसोजों मिलायहैगोन, बे बैसोजों जाहैगोन। बा जोङो बैसो जानानै बै खामानिफोरखौ जोङो मावबाय थायोब्ला जोङो बैसोआ जोंना। रबलांगोन, जों बैसो रानायजों जों खामानि मावनो हाया। स' जोङो हाग'वा हाग'वा जागोन बै बैसो जानानै खामानि मावोब्ला। बेखायनो जों उन्दैनिफ्रायनो स' जा गोसो दोङो, बै मोजां मोजां खामानिफोरखौ जोङो सोलोंनांगौ आरो मावनांगौ आरोना। स' दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायना होनाय जाबाय, लोगोफोर। स' आरो नेक्स्ट भिडिअ माने मोजां मोजां बाथ्रा लाबोगोन, लोगोफोर। गियाननि बाथ्राफोरखौ, बोसोनफोरखौ होबाय थागोन, लोगोफोर। स' दिनैनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनदों, लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट हरनो दाबाव। स' बिब्दिनो मोजां मोजां भिडिअ नुगोन, लोगोफोर। स' बिब्दिनो मोजां मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोननिसिमबो शेयार खालामगोन। आरो आंनि भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। स' बेफोरबायदिनो भिडिअ लाबोगोन, लोगोफोर, मोजां मोजां। मोनसे लकेसन दङ, बै लकेसनखौ नोंथांमोननिसिम देखायगोन, लोगोफोर। स' बे साननैसो नोंथांमोननिसिम जानाय भिडिअ लाबोगोन, लोगोफोर। स' नेनानै थादो, लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ फैफिनसिगोनलाय, लोगोफोर। Thank you.